बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि शिल्पा शेट्टीनि फिसाय फालांगिरि राज कुंद्राखौ पर्नोग्राफिक भिडिअ दिहुननायनि अजदजों मुम्बाइ बिजिरसालिया 23 जुलाइसिम पुलिसनि आवथायाव दैथायहरदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि आरो फिटनेस आइकन शिल्पा शेट्टीनि फिसाय फावखुंगुर आरो फालांगिरि राज कुंद्राखौ थांनाय समबारखालि मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ खादोंमोन। थांनाय मंगलबारखालि पर्नोग्राफिक भिडिअ दिहुननायनि अजदजों मुम्बाइ बिजिरसालिया 23 जुलाइसिम पुलिसनि आवथायाव दैथायहरो। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि थांनाय 4 फेब्रुआरिखालि पुलिसआ मालदानि माधव गामियाव थानाय गंसे बांलायाव नागिरनाय हाबाफारि लानायाव माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ पर्नोग्राफिक भिडिअ खालामनाय आरो बेफोर भिडिअखौ गुबुन गुबुन अनलाइन जौसांफोराव आपल'ड खालामबाय थानाय समावनो हमनो हायो। फावखुंगुर उमेश कामतआ फालांगिरि राज कुंद्राया बेबायदि भिडिअफोरखौ गुबुन गुबुन एपफोराव फोसावनाय जाथायाव लोब्बा थानायखौ सिमान जायो। राज कुंद्राखौ आईपीसीनि दफा 354(s), 292, 293, 420 आरो गुबुन गुबुन दफाफोरनि बिथायाव खानाय जायो। आथिखालाव मुंदांखा फावखुंग्रि शिल्पा शेट्टीनि फिसाय राज कुंद्राया दिहुननाय गासै मोन 70 भिडिअफोरखौ मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ नायबिजिरगासिनो दङ।